परिखा जागासिनो दङ बेवहाय बे गथ'फ्रा बोरै लेखा फरायगोन साननानै नायनो फांखायाबो गिदिंहां जायो बाल्बाथ' बिदि रानिं जाबाय थायोब्ला बोरै जों गथ' गथायफोरा लेखा फरायगोन बेखौ एसे बयबो रायजो राजाफ्रा जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा बिजिरलायदो बेखायनो लाइननि बिखय मेजर रायलायनांगौ आं बे आंनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों आं फोरमायहरबाय नोंथांमोना बे बयबो न'खर मिथिखादों जायनि जाहोनाव लाइना जोंलाय गोमोरलाय जागासिनो दङ आं भिडिअ खालामनो होननानै सानाखैमोन नाथाय एपिडिसिएल निसिम सौहैथोंसै बे निउसआ होननानै आंनि चेनेलनि गेजेरजों आं बे भिडिअखौ खालामनाय जादों आरो गाइस नाय नोंथांमोना बयनिबो न'खर बेबायदि टाइमाव आरो मालाबा मोनाबिलि समनिफ्रायनो जायो बेखायनो बेबायदि जाबाय थायोबाथ' फरायनायफ्रा प्रब्लेम जागोन दा गथ' गथायनि परिखा दङ सोरनाबाथ' टिभि थांबाय सोरनाबाथ' फांखा गाज्रि जाबाय फारसेनिफ्राय बाल्बाबो फिउस थांबाय आंनानो जाबाय मोनथाम मोनब्रै बेखायनो आं भिडिअखौ बानायबाय गाइस रायजो राजाफ्रा बयबो सिन्था खालामलायदो बेखायनो एपिडिसिएलसिम सहैनांगौ नैबे आंनि चेनेलनि गेजेरजों नैबे भिडिअआ आरो गाइस खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआव फिन खनसे आरो आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय लोगोफोर आं दिनै मोनसे भिडिअ खालामगोन गाइस बे भिडिअआनो जाहैबाय एपिडिसिएल लाइननि बिखय कारेन्टनि बिखय गाइस बहुद गोबाव जाबाय नै कुनजुमारा दं नाथाय बिनि लाइननि अबस्थाखौ नाय माबायदि जोंगासिनो दङ दिनै सानसेल' नङा बहुद गोबाव जाबाय आं दुखु मोनदों मानो होनबा आंनिया बहुद बुस्थु फिउस थांबाय आरो बेजों लोगोसे रायजो राजाफोरना सोरनाबा थांगोन ना थाङा बेखौ मिथिया जोंनि रायजोआव मानो जेबो गुरुत्थ' लाया बे लाइननि बिखय आं ओंखायनो दुखु मोनबाय आं सानसे साननैबा बेलेग सानगौमोन नाथाय दिनै 6-7 मास जालांबाय लाइनखौ नोंथांमोना नुदों बाल्बा फिसा जालाय गिदिर जालाय जागासिनो दङ बेखौ माने एसेबो मिथिं दावथिङाव सावरायनो सानाफालाय आं ओंखायनो फोरमायहरबाय लोगोफोर आं दुखु मोनदों आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फोरमायहरबाय जाहाथे बे लाइननि बिखय जोंनि गोजोनपुरि गामिया सावरायनांगौ जाहाथे बबेयाव मा जादों बेखिनिखौ सावरायनांगौ लाइना बिदि जाबाय थायोबा गथ' गथायनि मेगन जोंनि मेगन ना फांखाया थिग ना लाइटआ थिग बेखायनो आं बे भिडिअखौ बानायबाय लोगोफोर आं एसे दुखु मोनदों हरनि समावनो भिडिअखौ बानायदों आङो थानो हायैनि थाखाय रायजो राजा जाहाथे मिथिथोंसै नुथोंसै आरो एपिडिसिएल अफिसाव बे आंनि भिडिअआ थांथोंसै अब्ला बुजिगोन सोरबा बर' दंबा बे बुजिगोन आं आसामिसनि बुङाखै बर'नि बुंबाय बेखायनो बे लाइनखौ एसे इमिडियेट मेजर लानांगौ खारन जों गुवाहाटी सिटि मेट्र' सिटियाव थालायनानै बे बला थांलाय फैलाय जाबाय थाबा बेखौ माबोरै जों सोलिगोन जोंनि गथ' गथाया मेगना गाज्रि जाजोबगोन बिदि फावबा जोंनिल' नङा नोंथांमोननियाबो जाजोबगोन नोंथांमोननि लाइन नोंथांमोननि दै बोनाय नोंथांमोननि बाल्ब सुनाय नोंसोरनि टिभि नायनाय मबाइलफ्राबो गाज्रि जागोन बेखायनो एसे सिन्था खालामलायदो लोगोफोर रायजो राजाफोर आं मालाय गामिखौ बुङाखै दै जोंनि गुवाहाटीयाव जोंनि गोजोनपुरि गामिखौसो आं बुंदों जोंनि बेयावसो जादों जानायखौ आं नुनानैसो बुंदों आरो जायनि जाहोनाव जों गुबुनावथ' नुवाखै जोंनि गामियावसो बेबायदि जोंलाय गोमोरलाय जाबाय थादों थारमाने ना ट्रेन्सफर्मारनि थाखाय जाखो ना गुबुन प्रब्लेमनि थाखाय जाखो बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरलायनांगौ बेखायनो आं गुरैयै खावलायदों आंनि बे इउटिउब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बे भिडिअखौ नुदोंबा बयबो एसे सिन्था खालामलायदो जाहाथे लाइननि बिखय थेंक इउ